हेल' खुलुमबाय बयनिसिमबो, welcome back to the channel राजा खुंगुर। इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो बरायहरजोब्बाय। दा दिनैहाय आं नोंथांमोननो इम्परटेन्ट खोथानि सायाव रायज्लायनो सानदों। बे जाहैबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव माबोरै सोलायनाय लाबोनो, जोंनि बर'फोरखौ माबोरै डेभेलप खालामनो, जोंनि बर'फोरखौ गुबुनफोरनि सिगाङाव माबोरै मोजां होनजानाय खालामनो। दा बेनि थाखाय जों न'आव जिरायबाय थानानै ओरैनो ससियेल मिडियायाव लेक्सार होबाय थाबा जानाय नङा। फेसबुकफ्राव बिराद गिदिर गिदिर "ओइ मा जाबावनोब्रा जोंनि बर' हारिजोंलाय" बिदि होनलाबाय थानानैल' जानाय नङा। नों आं नोंथांमोन गासिबो साफा साफा ओंखारबोनांगोन, नङाबा जोंनि गेजेराव जेबो सोलायनाय जानाय नङा। दा बेनि थाखायनो आं दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। दिनै आंनि चेनेलनि कन्टेन्टनि आउट अफ सिलेबास, थेवब्लाबो नोंथांमोना नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय। जोंनि गेजेराव मा रोखोमनि जानानै दं, जोंनि दा कारेन्ट सिटुवेसना जोंनि बर'फोरनि गेजेराव जानाखि दं, बियो मोजां रोखोमनि डेभेलप जायाखै। जोंनि बर'फोरनि गेजेराव डेभेलपआथ' जागासिनो दं, खिन्थु कुवालिटिनि डेभेलप जानो हायाखै। जों क्वान्टिटियाव डेभेलप जादों, थेवब्लाबो जों क्वान्टिटियाव डेभेलप जानानै दं। कुवालिटि डेभेलप जों जानो हायाखैब्लाबो जों डेभेलप जागासिनो दं। बेनि थाखाय जोंनि बर'फोरनि थाखाय मोजां खोथा। थेवब्लाबो जोङो कुवालिटियाव जालांनो थाखाय जों नाजाबाय थानांगोन। आरो मोनसेया जाहैबाय जोङो जोंनि गावनि थाखानाय जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, आसार खान्थि, राव, धोरोम, फुजा गासिखौबो जोङो बर'फोरा थाखानाय बुस्थुखौ जों माब्लाबाबो दोनखोमानानै गुबुननिखौ जोङो बजबनो नाङा। जेरैखि जाया जों जेसे हायो एसे जोङो जेब्लाबो जोङो हाइलाइट खालामबाय थानांगोन जोंनि बर'फोरनि जायनाखि थाखानाय गासिबो राव, हारिमु, गासिबो धोरोम, आसार खान्थि, नेम निथि, जानाय लोंनाय गासिबो। जोङो जोंनि गेजेराव मा बुस्थुआ जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो दंखायो, आबै आबौनिफ्रायनो सोलिबोनाय दं, बैफोर बुस्थुखौ जोङो जेब्लाबो हाइलाइट खालामबाय थानांगोन। ससियेल मिडियानि थ्रुयै जों बिराद हाइलाइट खालामनांगोन। होमब्लासो जोंनि गासिबो बुस्थुफोरा गुबुनफोरनिसिम हाइलाइट जानाखि जादों, बेफोरो सहैगोन। होमबासो जोंनि गेजेराव जानाखि जोंनि बर' हारिनि सोदोमस्रिफोरा गुबुनफोरनि गेजेराव मेगन नांहैगोन। दा बेनि थाखायनो जोङो जेसे हायो एसे गावनि थाखानाय बुस्थुफोरखौ जोङो प्रमट खालामनांगौ। ओमफ्राय माखासेया जाहैबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव जों सोलायनाय लाबोनोब्ला, जोंनि बर'फोरखौ जोङो बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा बिराद गोजौ थाखोनि हारि लाबोनोब्ला, जों नों आं गासैबो साफा साफा जों आलदा आलदा केरियाराव जोङो बाहागो लानांगोन। खालि मोनसेल' जों थांबा जानाय नङा जे जोङो खालि गासिबो जेन'बा माबा मोनसे लाइनजों, जेन'बा गासिबो मास्टार, जेन'बा गासिबो अबेबा मोनसे लाइनजोंल', जेनेबा गासिबो आबादारि, गासिबो साख्रिआवला, बे लाइनजोंनो जों थांबा जानाय नङा। गासिबो नों आङानो साफा साफा जों आलदा आलदा लाइनाव आलदा आलदा केरियार चुज खालामनानै जों आगान होनांगोन। होमब्लासो जोंनि गेजेराव गासिबोनि आंखाला गोमालांजोबगोन, होमब्लासो जोंनि गेजेराव जौगाखांनाया जाफैगोन। जोङो खालि गुबुनफोरखौ जोङो मेगन सानानै माबा माबि बुंनाय मानाय, मुं सुनाय बिदि खालामनानै जों जेबो लाब गैया। बेफोराव जों टाइम हगारनो नाङा। जों बयबो गावबागाव खामानि मावनो नाजानांगौ। बेयो जोंनि बर'फोरनि गेजेराव ट्रेन्डिं, जोंनि बर'फोरनि बेनो जाहैबाय गाज्रिसिन आखु। बेनो जाहैबाय गावजों गाव सैमा फाग्ला बायदि अरलायबाय थानाय। जोंनि बर'फोरनि गेजेराव जों माब्लाबाबो गावजों गाव सैमा फाग्ला बायदि बिदि अरलायबाय थानो नाङा। जोङो ससियेल मिडियानिफ्राय लानानै रियेल लाइफआवबो गासिबो खामानियावनो गावजों गाव खालि सैमा फाग्ला बायदि अरलायनाय, बेखौ जोङो गासिबो गारनांगोन, खोमोरलांनांगोन। अब्लासो जोंनि गेजेराव सोलायनाया फैगोन। जोङो माबा मोनसे राजनितिक, माबा मोनसे धोरोम बिथिङाव लानानै फेसबुकफ्राव गावजों गाव नांलाय खमलाय डिबेट खालामनानै जोंनि गेजेराव दावराव दावसि लाबोनो नाङा। जोंनि गेजेराव बांसिनानो मोजां रोखोमनि ससियेल मिडियाखौ इउस खालामजोबनो रोङाखै। दा बे हिसाबै माखासे रोखोमनि डिबेट खालामनायखौ जायनाखि मोजां रोखोमनि ससियेल मिडियाखौ इउस खालामनो रोङै, बैसोर बादि मानसिफ्रा जे बुस्थुखौ नुदों बेखौनो नंथायगौ सानो, जे बुस्थुखौ माखासे एसे इन्जयमेन्टनि थाखाय खालामनाय, बेफोरबायदि बुस्थुफोरखौ, अबेबा अबेबा बुस्थुखौ बिसोरो नंथायगौ सानजोबो। दा बेनि थाखायनो जोंनि गेजेराव माखासे बुस्थुफोरा ससियेल मिडियायाव जोंनि बर'फोरनि थाखाय खालामथावजोबजाया। जोंनि गाज्रिसिना हाइलाइटसिनसो जागोन, गाज्रि बुस्थुआ दावखोसिनबाय थागोनसो। दा बेखौ जोङो जोंनि गेजेराव सोलायनाय लाबोनोबा जोंनि गाज्रि गाज्रि बुस्थुफोरखौ जोङो जेब्लाबो दोनखोमानानै जोंनि मोजां मोजां बुस्थुखौ हाइलाइट खालामबाय थानांगोन। मानो होनोब्ला जोंनि बर'फोरनि जानाखि इमेज, जोंनि बर'फोरनि जानाखि बे बाहेरायाव मोजां नङा। गुबुनफोरा जोंखौ गाज्रि होननानैसो मिथिगौ। जोंनि जाम्बा, गोदोसोनाय, एकदम गाज्रि, गावजों गाव बुलाय सोलाय, माबा माबि, गावजों गाव माबा मोनसे समाव गोदो जाबाय जाबाय जोब्बाय। गोदो मोनसे समाव जोंनि बर'फोरनि गेजेराव बेखौ बाद होदो। दा जोंनि गेजेराव सोलायनाया फैनांगोन। जोंनि गेजेराव गुबुनफोरनि सिगाङाव जोंनि बर'फोरनि जानाखि इमेज, बेयो मोजां नङा होननानै जों बयबो मिथिखागौ। दा बेनि थाखायनो जों जोंनि गाज्रि बुस्थुफोरखौ जों सुद्रायलानानै जोंनि गेजेराव सल्भ खालामनो नाजानांगोन। गावजों गावनो हाइलाइट खालामसिननानै ओरै हाइलाइट खालामबा गुबुनफोराबो जोंनि गाज्रि बुस्थुखौ नुनानै "हाब, माथो दाबो बेबायदि जाम्बायावनो दं" होननानै जोंखौ आरो बुंबावगोनसो। दा बेनि थाखायनो जोंनि गेजेराव जों सोलायनाय। सोलायना लाबोनांगोन। जोंनि गेजेराव जों बर'फोरखौ नों गोजौआव दावखोलांनोबा फारफ्रोमबो बिथिङाव जों साफा साफा नों आंहानो माबा मोनसे बाहागो लानानै जोंनि गेजेराव ओंखारबोनांगोन। नङाब्ला जोंनि गेजेराव जेबो सोलायनाय जाबोनाय नङा। गावजों गाव सैमा फाग्ला बायदि अरलायबाय थानानै जेबो खामानि जानाय नङा। जोंनि गेजेराव जोंनि बर' मानसिफ्रा गावजों गाव खालि सैमा फाग्ला बायदि अरलायनोल' हायो, गुबुनजों नाथाय हाया। गावजों गाव अमा बाजारावल' अरलायनो हायो, दाम खमायनाय बारायनानै नांलायनो हागोन, बर' बिमाफोरनि मैगं फाननायफोराव दाम खमायनानै लाबोनो हागोन, नाथाय गुबुन जाथिफोरनि गस्ला दखानफोराव, माबा दखानफोराव थांनानै दाम खमायनानै लाबोनायखौथ' गोजाननि बाथ्रा, जेखौ होनदों बेखौनो लानानै फैगोन। जोंनि बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि गावजों गाव नाम सुलायनाय, मुं सुलायनाय, गावजों गाव नांलायलायनायखौ जोङो ज्राब गारनांगोन। जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदिजों जेबो सोलायनाय फैनाय नङा। नोंथांमोन, जोंनि गुबुनफोरजों जों कम्पेयार खालामबा नाय, जों गुबुनफोरबायदि माखासे बुस्थुआ जोंनाव दा खालामथाव जानाय नङा जोंनि बर'फोरनि थाखाय। जोंनि गेजेराव गोबां रोखोमनि टेलेन्टेड मानसिफोर दं। दा बैफोर मानसिफोरा माखासे सुबिदा मोनैनि थाखाय गोजौआव दावखोलांनो हाया। दा बिथांमोनखौ जोङो गोजौआव दावखोलांनो हेफाजाब खालामनांगौ। टेलेन्टेड मानसिफोरखौ जों दावखोलांबासो, टेलेन्टेड मानसिफोरा जोंनि गेजेराव ओंखारलांबाय थाबासो ना जोंनि बर' मानसिफोरनि गेजेराव जोंनि बर'फोरनि गाज्रि, जायनाखि जोंनि बर'फोरनि इमेजआ गाज्रिमोन, बे गाज्रि बुस्थुआ गोमोरलांगोन। मोजां मोजां मानसिया जोंनि गेजेराव ओंखारबाय थानांगोन। दा बैफोर मोजां मानसिफोरनि थाखायनो जोंनि नामा गोजौ दावखोगोन आरो गाज्रि बुस्थु, जानाखि जोंनियाव गाज्रि दंमोन, बे बुस्थुआ गोमालांगोन। जोंनि गाज्रि इमेजआ गाहायाव थालांगोन। मोजां बुस्थुआ जेब्लानाखि ओंखारबाय थागोन, होमबा मोजाङा अट'मेटिक दावखोलांनानै जोंनि गेजेराव गाज्रिया गोमालांगोन आरो मोजाङाल' मोजां हाइलाइट जालांबाय थानानै जोंनि गेजेराव, बर'फोरनि गेजेराव आरो गुबुन जाथिफोरनि गेजेराव जोंनि बर'फोरखौ मोजां होननानै मिथिहैगोन। दा बेनि थाखायनो जोङो गावनि गाज्रि बुस्थुखौ, जोंनावथ' खालि हाइलाइट खालामनायल' दं जोंनि बर' मानसिफोरनि गेजेराव, बेखौ गारनांगोन दै लोगोफोर, नोंथांमोन। बेखौ जै जुदि गारा, जोंनि गेजेराव माब्लाबाबो सोलायनाय जानाय नङा। जोंनि गेजेराव मानि थाखाय डेभेलपमेन्टआ फैया होनोब्ला, जोंनि गेजेराव बिराद गोरों गोरों मानसिफोरबो दं, अभार स्मार्ट मानसिफोरबो दं। दा बै अभार स्मार्ट मानसिफ्रा ओरैनो खुगायाल' अभार स्मार्ट, खामानियाव अभार स्मार्ट नङा। ओमफ्राय माखासे गोरों गोराफोराबो लामा दिन्थिनानै होआ। जै गावसोर जाखांबाय, सेल्फिस टाइपनि, खुनु रावखौबो माबानाय गैया, खिथाबफिननायनि माबा गैया आरो बेबायदि टाइपनि। जोंनि बर'फोरनि गेजेराव है गावबा गाव जाबानो जालांनो हायो, बेफोरबायदि लाइनजों थाङो। खिन्थु जोंनि गेजेराव बिदिजों, जोंनि गेजेराव बिदिजों जेबो डेभेलप जानाय नङा। जोंनि गेजेराव सोलायनाया बिदिजों फैनाय नङा। जोंनि गेजेराव रोंनाय रोङैखौ गावजों गाव बयबो फोरोंलायनांगोन, बिनिफ्रायसो जोंनि गेजेराव डेभेलपमेन्टआ फैगोन। खालि रोंनानै सिरि थाबाल' जानाय नङा। दा आं आसा खालामबाय जोंनि गेजेराव सोलायनाया सानसेब्लाबो फैगोन होननानै, होमबासो जोंनि गेजेराव डेभेलपमेन्टआ फैगोन। ओमफ्राय आं बाहाय फरायनाय लिरनायफोरनि सोमोन्दै बुंनो सानथ'ला, दस्रा बै खालि जायनाखि दस्रा दस्रा एंगेलफोरखौल' रायज्लायनो सानबाय। ओमफ्राय जोंनि गेजेराव राजनितिक, धोरोमारि बिथिङाव लानानै जोंनि गेजेराव गावजों गाव दावराव दावसि लाबोबाय थानो नाङा। दा आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै आरो जोंनि गेजेराव गोजोन सुदेम बारफोरा एसे उनावनो जोंनि गेजेराव बारनानै जोंनि बर' फिसाफोरनि थाखाय गोजोन रादाब लाबोगोन होननानै आं मिजिंथिबाय। दा दिनैनि भिडिअखौ आं बाहायनो फोजोबनाय जाबाय। भिडिअआव माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा नोंथांमोना निमाहा होनांगोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै मिजिंथिबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो। नोंथाङा जुदि साबस्क्राइब खालामखानायबा साबस्क्राइब बटनाव थुफिन नाङा दै, खालि लाइकल' होदो। गोजोन्थों बयनिसिमबो, बाय बाय। सिरि सिरि मोजां मोनो नोंखौ।